गामिनि सेंग्राफ्रा फैनानै लांफैफिनदोंनो गैला बे होमबा हाबा जानांगौ मोसानांगौआ आंथ' हाबायाव मोसाखायो हाबा होनबाथाय आंनो लाब्रा दालि जानायाव फाखा खाथारलै जायगा मोजांलै उफ हैट बोरैबा जाबायलै बुदां जों सानफ्रामबो बेसेबां जौ बायनानै लोंनो हाबावब्रा बुदां लोंनांगौलै लोङाबाबो थानो हाथारला बुदां उफ फैसायाबो गैथारलालै आंथ' न'आवबो रायजागाबाय थाग्रासो जाबायलै आंथ' नोंखौ बाखिबाबो लोंहैयोब्रा नों आंनो माला लोंहोआ जौ बाखिखौ दाख्लैनो बावदों मा दां लोङा जानला मोनला दा बुंलै मिरगि गोनां फिसा जानला मोनला खोथा दा बुंलाबाय खर' गाज्रि सोर मिरगि बिमानि फिसालाय नोङो आंनि आफाया मिरगि बेमार गोनां नामा आया नोंनानो जोंनि बंस'आव मिरगि बेमार होन खुरिया बेमार होन जेबो बंस'आव बिदि गैयालै होद नंगौ आं बाराखौबा खोनासंसुआलै आयु आयु फाग्लाफ्रा फाग्लाफोर मा जाखो नोंसोर मा जाखो हा आयु मा खमलालाबायखो बिसोरलाय मैसो बेराफोर बायदि थैलायथारगोनहाय बिसोरो दाय फाग्लाफोर मा जाखो नोंसोरलाय मा जाखो मा जाबायखो आरो नै लोंनाया बारा जालायबाय बिसोर मा जाया फालाय जेबो जायाखैलै आब' बे गोसोनायखौ मोनैने फासिनानै थैनो नागिरदों होद जाम्बा थैलाबायो नामा आं दंना आं दं जाम्बा आं थानानै माखौ टेनसन जालाबायनांगौ थौ जोंहा जौ लोंहैसै जाम्बा थां माथां बेबायदि जालाबायो हगारसालाबायजायो नामा गोसा मावनानै दोननाय दं खान्थाल फिथाइनि थौदो बयबो लोंहैसै मोजांथार फैनाय ओरै मा मैसो भेराफोर बायदि नारा नाथार जेरावखि जाया लोङा बेबायदि बाल फैदो थौ बिदि होनलायनायखौनो गाज्रि मोनो नामा मानसिया जाम्बा थां माथां ओइ मोजाङै हालै आदै हाजाम जागोन माहाजोन बाबु ओइ बुदां मा मावनानै जाबावब्रा बेखार माथो मालाय बिटिसिआव दरखास्त' लाखिलाबाय थादोंनो बावनो नंगौसे नों दरखास्त' लिरनो रोंगौ आं रोङा मा कम्पिउटार बुहोगोनब्रा सोरखौबा आदा बथलसो लोंहोनानै आरो आंनि जिअ मेदामा बेयो बिराद साहस दं सोरबा अफिसारखौबो जागोन ओरै खालामनानै माबा मोनसे बुङो लिंलांनांगौ होनबालाय बेखौ हाबाब बिदि नायनाय साइस बायसो जों हाबनो हागोन ना सार औ हाबो नों हरदो नों हरदो मा बेलाय सार नैबे जों साथामनि दरखास्त'मोनलै जोंनो स्किम नांगौमोनलै सुइस गेट बानायनो गामिनि मानसिया जोंखौ गामिनि दुब्लियाव दैयानो हाबथारला होननानै नोंसोर दरखास्त' हैदोलै एम्फोरनो होननायखाय जों होफैदोंमोनलै हरदो औ सार अन्नानै हरथारदो सार थोर जाम्बा जाम्बिफोर बेयाव स्किम मोना नोंसोर स्किम मावनो रोंगौ नामा रोंगौ सार जों मेरला मोजां मोजां खामानि मावना होयो दाखालिबो जों बिसमुरियाव मावदोंना कालभारखौ रोंथारगौ जों सार बेबायदिखौ गोबां मावबोबाय हरथारदो सार नों जेसेबां हायो एसेबां हरथारदो जों गोरा गोरा मावना होथारगोन सार थोर जाम्बा जाम्बिफोर बेयाव स्किम मोना होनदों ओंखारलां माबार खामानि मावा दामानि मावा खालि स्किम
खामानियावबा गैया नोंखौ साला लामायाव नायगोन आं बोरलाजों गावनो हायाबा मानसि नङा आं नायखा नै दाउला आंजों बाराब्ला मोजांब्लासो मोजां मोजां नङाब्ला बर' अफिसारफ्रा गासिबो बिदिखालै थाखा जाग्रा फैदो बेफोरखौलाय मा जों बिदि गामियाव जौ लोंसोमबाय थानानै जागोन नामा माबा मोनसे खामानि मावनानै जोंनि गामियावबोथ' एसे न' बां लुनायनि खायदा लानांसिगोनलै मालाय नुवाखै टाउनाव बेसेबां गोजौ गोजौ बिल्डिं लुगासिनो दङ माजों खामायदों बिसोरलाय मिथिगौ बेनोथ'लै जों मालाय हाया नामा मावनांसिगोन ना मा होनो नोंलाय नंनाया नंगौ आदा बुदां आंबो सान्दुं गोसायाव मावनो बाखाथारबायलै बेबादि मावनानै मोनजाया माबा मोनसे 2 नाम्बार मावनानै थाब माहाजोन जानाय खायदाखौ लादिनि खोनासं आदा बुदां आं मोनसे आइडिया गोसोखांदों बे गणेश माहाजोनाव गलियाव मोसौ फालोसो थाथारो बेयाव माब्रैसे होनानै लांनांसिगोन ओमफ्राय बांगालफोरनाव ज्राव जायो आयु फाग्लाफोर मालायनि मोसौखौ खावलाबायनानै बिगोमा नुसनब्ला सिखावना बुजालाबाया होमबा दाद लेफे नों माखौ गिदों जोंहा बेबादि मावनानै मेरला एक्सपार्ट आइडिया दंखायो जों मेरला बोरमा खासि अमा खासि दाउला खासि खावनानै जायोना जाम्बि थां सियान थां नोंनो सना रुफा नाङा आरो थाखा फैसा नाङा नोंनि न'आ मोजां लुनो हादों नामा नों जौ फाननानै नांनायाथ' नांगौ बेसे बिदि रानथाब फोनथाब जौ फाननानै जाबावनो आं मालाय होनबा एबार थफादो रेडि जादों लाजिदबलाय लाङो बाहाय आंहा हिनजावफ्रानो सिखाव होनजाबायनाय जाया होमबा नैबे बुदाङा नोंगौ लों एसे लोंखाबाव साहस जानायनि साहस जालायनाङा हमजाबाय हले आंनि दाय नङाहाय नोंसोर सानैयासो लानांगोन खोथा बाथ्राफ्राथ' जाबाय होनबा नों मा सानो थिग जाबाय दा थौदो नै बेखौ लादिनि लानसै फाग्लाफोर दामब्रा होननाया माथो गायसो थोद मा गाय हालुवानि खोथा गैया थु मानसि नारनो नों मानसि जों लानसै थौ थौदो फाग्लाफोर थौदो मानसि फैगोन मानसि थौदो माबार मानसिफोर नुगोन थौ माबार खेला आंनि मोसौखौ मा दांलाबायखो आंनि मोसौखौ मा दांलाबायखो नङालै आदा जों थुखैनानैसो हैनो नागिरदोंमोन नोंनो नोंसिनि गोसोआसो आलदासो औ जों मानसि नालाय बिसोरो जों सिखाव नङा माहाजोन माहाजोन मानो सिखाव नङा जाखो जों थुखैनायसो हैनो नागिरदों थुखैनो ओहो नोंसोर सिखावथारसो फै नोंसोर सिखावथार आं मानिथारा बोराय मानसि मा सोंबावनांगौ ओइ सेंग्राफोर फैदोलै फैदो फै आंनि मोसौखौ बोथ्रोदथारबाय फैदो फैलै फै मोसौ गायखौ साथाम मानसिया बोथ्रोदथारबाय फैदोलै आंनि मोसौ गायखौ साथाम मानसिया बोथ्रोदलांबाय फैदो होसो सेंग्राफोर होसोथार मा जाबावगोनलै दाबोले हामा हिनजावनि फिसाखौ दाबुसैलै बे मानैखौलै होथार गाथम जोथम होख्लाय दानो खालाम नङाबा नै मावसैसो खालाम माबार नङाबा नै होथारसै नै 10 बार जलाय सिखारलाय 10 बार सात नों सात नङाबा नै होथारसै जाबाय
नोंनो थिनोलै उदां फैदो बेनो लायनोसैनो बुद्धि खालामलाबायनानै खस्थ' होलाबाय लासि मा सुनिग्रुङाव जाखोलै आरो भुल जाबायलै माइजलाबारिउ सफैलायबाय नै फान्था गेलाया आरो आंखौ बुहोनो फैलायबाय नोंसोर गैया दिनै आं जौखौबा मावाखै माबार ओंखारलां मा गोरा गोराफालाय आंनि खोथाखौ खोनासंग्रोसाय औ आब' बेनि खोथा खोनासंनाय मा खोथा बेलाय मा खोथा आं खोनासङा माबार ओंखारलां मा ओंखारलांनो एबार जों रावखौबो गिनायाव गैलालै नुबाय आं गामिनि मानसिखौ लानानै फैबावदों बे जिनिसखौ नुब्लाथ' पुलिसफ्रा हमनानै लांथारगोन आंखौबो हमनानै लांगोन ना बिदिब्ला आयु गामिनि मानसिबाबो खाथार गैया सोर गावबुरा सेक्रेटारिनो खिथालाबायनानै बुलाबायहोग्रा जों बिदिखौ गिलाबायग्रा मानसि नंला आरो नोंबो जौ लोङो सोरबा गामिनि मानसि लोगो जादों नामा मा लोगो जानो जम जिनिसजों मा खाथार जम जिनिसजों दासो बेखौ नुनानै गिदों नोङो जों गामिनि मानसिखौ गिग्रा मानसि नङालै सोर बियो खिथालाय दानो नोंबो दालालसो नामा गामिनि मानसिजों लोगो लाग्रा औ बाराबा खाथार गैयालै आं दानो बेखौ सुनानै गब्लं होहैगोन उदै थुदै होजोबनांगौ बेबायदि मानसिफोरा आंनाव जायगा गैया माबार ओंखारलां सुनि मानसिफोरा नै माबार ओंखारलां माबार ओंखारलाङा था आरो हना होनाय जा जिनिसा लाखिबो सुनिबानि जिनिसखौ आंनाव लाना थां